दिनै जोङो बेंटल प्राइमारि जोंनि बिपिएफनि नाजानायाव गासै इउपिपिएल पार्टिनिफ्राय 65 जन इउपिपिएलनि वार्कार बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोआव जयनिं जादों आरो बिथांमोनखौ जों साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो देग्लाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो थाङो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जे साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा क'क्राझार लकसभा गोलैनाय आरो दरं उदालगुरिनि रायजो राजा जाय बिथांमोनहा बिटिसिनि बिथांमोनखौ साफ्रोमबो खावलायनो सानो जे जोंनि देग्लाय बिपिएफ दोलोआव जाहाथे भट होनो नांगौ मानो होनोब्ला इउपिपिएलआव होनो नाङा ट्रेक्टराव होनो नाङा मानो होनो नाङा होनदों दिनै जों बिपिएफ दोलोआ भट बिदों खामानि मावनायनि थाखाय जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोबां सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होदों गोबां 10टा साब डिभिजन बानायदों अफिस बानायदों इउनिभार्सिटि बानायदों सिआइटि बानायदों इन्जिनियारिं कलेज बानायदों दालां बानायदों हाग्रामा ब्रिज बानायदों साब डिभिजन बानायदों गुबुन गुबुन जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो बिटिसिखौ बिथांमोना सोरजिदों बर' भाषाखौ 8 सिडुलाव रिकगनाइज खालामदों बिनि थाखाय बिपिएफआ खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव एमपि देरहायोब्ला बिनिफ्राय आरो साबसिन खामानि मावबावगोन जोंनि ओनसोलाव गोबां जेंना दङ दा इउपिपिएलनो भट होनो नाङा ट्रेक्टराव भट होनो नाङा मानोना बिथांमोना बे 4 बोसोराव सासेबो सेंग्रा सिख्लानो साख्रि होनो हायाखै आरो बिथांमोना डेभेलपमेन्टनि नामाव जेबो खामानि मावनो हायाखै लामा दालां बानायनो हायाखै आरो बिथांमोनहा जेरैबादि बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां जागोन होनदोंमोन नाथाय अमित शाहनि जि सेक्रेटारिया बुंबाय हम मिनिस्टार अमित शाहनि सेक्रेटारिया जि बुंबाय जे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंला दा ओंखायनो इउपिपिएलआव एजेन्डा गैया जोंनि बिपिएफआव एजेन्डा दङ फोरोंगुरु सार बिथांमोननि भेन्सार स्कुलखौ साख्रि खालामनाय सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो साख्रि होनाय आरो हा पाट्टा होनाय आरो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनाय बिनि थाखाय बिटिसिखौ बासायनो नांगौ आरो बिटिसिनि मोनफ्रोमबो जेंनाखौ सुफुंनांगौनि थाखाय जोंनो बिपिएफआव भट होनो नांगौ आरो सासे गोरों गोरा मानाव गेदेर खाम्फा बरगयारी आरो दरं उदालगुरिनि दुर्गा दास बर' बिथांमोना सानैबो लेंगुवेजावबो प्रब्लेम गैया आखा फाखा बिथांमोना गोरों गोराखा ओंखायनो जोंनि दोलोआव भट होनो नांगौ बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय बावैसो सिगां नोंथांमोननि दोलनिफ्राय बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट चन्द्रन आरो बारग' मन्त्रि बिथाङा बुंदि बिपिएफनि माबा मेथ्सआ दा कुनु मिलाया कुनु फैबाय थानाय बिसायख'थि बिथांमोना देराया मानोना बिथांमोननि मेथ्सआ कुनु मिलायला चन्दन ब्रह्म बिथाङा बिटिआर सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामग्रा आरो बिटिआर एकर्डआ बे ओनसोलनि थाखाय रायजो राजानि थाखाय मोजां नङा प्रमद बर'आ सासे थगायसुलासो होनजेननाय मानसिया बिटिआर एकर्डखौ क्रिटिसाइज खालामनाय मानसियानो चन्दन ब्रह्मसो नाथाय बिथाङा दिनै गावनि खोथाखौ लाखियासै आरो बिथाङा गावनि सार्थनि थाखाय ओनसोलनि सार्थ नङा पार्टिनि सार्थ नङा गावनि सार्थनि थाखाय बिथाङा दिनै इउपिपिएलआव थांबाय आरो आङो बेखौल' आसा खालामो जे बे इउपिपिएलआव थिसखिना थाथों इउपिपिएलआव गोबाव सम थाथों जाहाथे बियो ओरै जाहाथे जाया बेखौल' जों खावलायनाय थाबाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों रायजो राजा दङ जेरावखि थाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मानसिफोरा लोब लोब फैदों दिनै जोंजों बिजिपि खालामनाय एबसु खालामनाय इउपिपिएल खालामनाय रायजो राजाया फैदों बिटिसिखौ बासायनो नांगौ बिटिसिनि कन्ट्रेक्टर बिटिसिनि हा पाट्टा होनाय आरो बिटिसिनि फोरोंगुरु बिथांमोनखौ आरो बिटिसिखौ जौगाहोनायनि थाखाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारी आरो दुर्गा दास बिथांमोननो भट होनो नांगौ बेनि थाखाय जों बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंहा फोथायनाय दङ फैबाय थानाय 7 थारिखआव जोंनाव नांगोलावनो बांसिन रायजो राजाया भट थुगोन मानोना जों गामि दफा गिदिंनानै बे खोथाखौ जों मिथिदों बिथाङा बुंबावदों जे कुनु बिपिएफनो मोनसेबो इसु गैया समस्या खालामनाय एबा जौगानाय मोनसेबो इसु गैला होननानै इउपिपिएलआव मा एजेन्डा दं बिथांमोना बुंदों दिनै दुर्गा दास बर'नि जायगायाव हरैहाय दिलीप सयखिया दरं उदालगुरिनि रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ दिलीप सयखियानो बेसेयाव फानखो दरं उदालगुरि समस्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ बेसेयाव फानखो दिनै मा हिसाबै माहारियारि आफादा गावनि दुर्गा दास बर' केन्डिडेट थासेयावबो गुबुन दिलीप सयखियानो भट होनो थाखाय बिनि एन्सारखौ जोंनो आरो इउपिपिएलआ दिलीप सयखियानो बेसेयाव फानखो दरं उदालगुरि समस्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ बेसेयाव फानखो दिनै मा हिसाबै माहारियारि आफादा गावनि दुर्गा दास बर' केन्डिडेट थासेयावबो गुबुन दिलीप सयखियानो भट होनो थाखाय बिनि एन्सारखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ होथों ओंखायनो दिनै दरं उदालगुरिनि रायजो राजाया थिरांथा जाबाय जे जोंनो गावनि हारि दुर्गा दास बर'नो भट होगोन ओंखायनो जोङो दरं उदालगुरियाव बिरादनो देरहागोन आरो फैदो क'क्राझाराव
क'क्राझाराव मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया इंराजि आरो हिन्दी भेरि एक्सपार्ट जे जोंना थांनाय 10 बोसोराव गोलाव सम अयनायजों थगायनानै जि हिरा सरनिया एमपि जाबाय पार्लियामेन्टआव मोनसेबो बाथ्रा बुंनो हायाखै खारनना बियो हिन्दीबो रोङा इंराजिबो रोङा आरो बिथाङा सासे बिटिसिनि सोमोन्दै नलेज गैयै मानसि ओंखायनो बिथाङा फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै थिग बेबादिनो जाहाथे दा जाथों बिनि थाखाय बिटिसिनि रायजो राजा क'क्राझारनि लकसभानि रायजो राजाया थिरांथा खालामबाय जे सासे गोरों गोरा आरो हिन्दी गोरों आरो इंराजि गोरों खाम्फा बरगयारिनो नांगोलाव भट होनानै देरहाहोगोन जों इसु दं इउपिपिएलनावसो इसु गैया लोगोसेनो बिथां प्रनब कुमार सर'निया बुंदों दि एनि हाउ बिथाङा एबारबो क'क्राझार समस्तिखौ दखल खालामगोन दा नोंथांमोननि बिपिएफ इउपिपिएलनि मेटसआ माबायदि जागोन नब कुमार सर'निया बिथाङा हाइकर्टजों चेलेन्ज खालामदों सुप्रिम कर्टखौ जोङो अनारेबल हाइकर्ट आरो अनारेबल सुप्रिम कर्टखौ जोङो मान होनो नांगोन आरो बिथांमोननि डिसिसनखौ जोङो मान होनो नांगोन ओंखायनो हिरा सर'निया बिथाङा मा होनो इलिगेलाव बिथाङा जेरैबायदि 10 बोसोर एमपि जाबाय बिनि थाखाय आयेना बिथांखौ साजा होगोन आरो बिनि थाखाय आयेना बिथांमोनखौ नायबिजिरगोन आरो दिनै आयेना नायबिजिरनायनि थाखायनोथ' हिरा सर'निया 10 बोसोर एमपि जाखांनायनि उनाव देग्लाय क'क्राझाराव गेलेनो हाला होनदों जों आयेनखौ अनारेबल हाइकर्टखौ जों फोथायो आरो अनारेबल हाइकर्टआ बिटिसिनि रायजो राजानो आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव गोलैनाय रायजो राजानो जास्टिस होगोन जों बेखौ मा होनो जोङो मिथिगौ दा दिनै मा होनो इउपिपिएलनाव जेबो एजेन्डा इउपिपिएलनाव मा इस्यु दङ जे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जानाय नंला होनदों एनआइटिआ अलरेडि सिलचराव दङ ओंखायनो जों मोनसे रायजोआव मोनसेल' एनआइटि गायसनगोन होनदों रेल फेक्टरिया अलरेडि बङाइगावआव सोलिगासिनो दङ ओंखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों रेल फेक्टरि जि फैगोन बेखौ होला होनदों स्पर्ट्स इउनिभारसिटिया इम्फालाव दङ बेनि थाखाय जों होला होनदों नङा होमबा निरिमसा जेरै मा होनो नर्थ इस्टआव अलरेडि गंसे दंखायो बेनिफ्राय खाथियावनो सांसारियाव एम्स दं बिनि थाखाय जोङो बे मेडिकेल कलेजखौ जों हरलाय नंला होननानै बिथांमोना बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरावनो दंखायो ओंखायनो जोङो बिटिसिनि खाथिखा ओंखायनो जा ट्राइबेल डिपार्टमेन्ट नांगौ तेजपुराव होगोन होनदों दिनै बिटिआर एकर्डखौ मावफुंला होननानै अनारेबल हम मिनिस्टारनि सेक्रेटारि अमित सारनि सेक्रेटारि बिथाङानो बुंबाय दिनै इउपिपिएलआ मा एजेन्डा बिगोन एबसुआ दिनै मा इस्युआव इउपिपिएलनो भट होनो थाखाय बुंगोन इउपिपिएलनो भट होनाय माने बै बिसिडिसिनि लिडारफोरा जाख्ल'नाय जेरै जोंनि उन्दुनाय बिसनायाव थसब थायो दाखालि बावै नोंथांमोना नुदों उदालगुरिनि हरिसिङानि सासे बिसिडिसि चेयारमेना बिथांनि उन्दुनाय बिसनायाव 500 थाखा बान्दोलसो ओंखायनो इउपिपिएलनो भट होनाय माने सेंग्रा सिख्लाया साख्रि मोना इउपिपिएलनो भट होनाय माने बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय इउपिपिएलनो भट होनाय माने 10 कौटि मास मिडियाफोरनो वेलफेयार फान्डनि नामाव होगोन होनदोंमोन बेखौ थगायनाय इउपिपिएलनो भट होनाय माने जाख्ल'नाय आइवाइ न'निफ्राय जाख्ल'नाय अरुण'दय स्किमनिफ्राय जाख्ल'नाय इउपिपिएलनो भट होनाय माने ओनसोला जोंना गोग्लैसोनाय ओनसोला जोंना कराप्टेड जानाय ओंखायनो इउपिपिएलनो रायजो राजाया भट होआ जोंनो न्याय मा होनो मोजां सरकार नांगौ बेनि थाखाय डेभेलपमेन्ट आरो पिस आरो साफ्रोमखौबो लानानै जि सोलिनाय मानाव गेजेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय नांगोलनि पार्टी बिपिएफआव भट होगोन बेनि थाखाय जोंहा मा होनो फोथायनाय दङ एमपि इलेक्सननि उनाव इउपिपिएलआ मा होनो 80% दुर्बल जागोन बिटिसि इलेक्सननि उनाव इउपिपिएलआ 100% दुर्बल जागोन 2026 एमएलए इलेक्सनाव इउपिपिएलनिफ्राय एमएलए गेलेनो थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोना मानसि नागिरनानैबो मोननाय नङा बिथांमोना बेखौ लिरनानै ला बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय थेंक इउ नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।